मैयासो सासे मानसिया प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदोंमोन इउ पि पि एल आ लायनो थैबाय, इउ पि पि एल आ लायनो सिखारनो हाफिननाय नंला, बियो थैबाय, बियो जोब्बाय, सिखारनो हानाय नंला बेबायदि बुंदोंमोन। आङो नामखौ बावगारबाय बे मानसिनि मुंखौ। माने बिथाङा मोनसे समाव बे इउ पि पि एल आवनो दंमोन, इउ पि पि एल हान्जायावनो दंमोन। नाथाय बे इउ पि पि एल खौ नागारनानै बियो दा बि पि एफ आव जयेन जाहैबाय आरोना। आं नामखौ एसे बावगारबाय। बिथाङा फोरमायदोंमोन मानोना इउ पि पि एल हान्जाया थैबाय आरो बियो माब्लाबाबो जिउआव सिखारफिननो हानाय नंला बेबायदि बुंदोंमोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, नै जाय हान्जाखौ थैदों होननानै बुंदोंना नोंथां बै मानसिया, नाथाय बियो थैयाखै, बियो बांसिनसो सक्तिशालि जादों आरो रेलि फर पिसफुल हारमनियाम मोनसे रेलि मुं होनानै एकदम लोब लोब हान्जा सुरनायखौ नोंथांमोना नुगासिनो दं स्क्रिनाव। दा बियो मा फोरमायदों होमबा बै बुंनाया, बे बुंनाय रावा सैथो होमबा? बे बुंनाय रावाथ' सैथो जायाखै, नंखायसो। लगे फोरमान होबाय बे मानसिया बुंनाय रावा एकदम थारैनो नंखाय, फोलानाय। नैबे रेलि फर पिसफुलि हारमनियाम बे हान्जा सुरनायानो, मुं होनानै हान्जा सुरनायानो फोरमान होबाय नैबे मानसि बुंनाया एकदम नंखाय। रायजो राजा नोंथांमोन, जानला मोनला फोथायनानै लाजाया। आरो राजखान्थियाव बबेबा मोनसे हान्जाया थैगोन, थैनानै थांगोन, जोबनानै थांगोन, सिखारफिननो हानाय नङा, बेबायदि मालाबाबो जाया। मा समाव माब्ला बबेनि बारहुंखाया बुबोगोन, बे माने ओरैबायदि बिरखारलांगोन, माने जेबो गेरेन्थि होनो हाया बे राजखान्थि होननाय बुस्थुखौ। बेनिखायनो जानला मोनला राजखान्थिखौ लानानै बारा माने गौरब खालामनो मोना, दुगानो मोना। थ' नोंथांमोना बे जिथुनाखि रेलि फर पिस हारमनियाम मुं होनानै हान्जा सुरदों इउ पि पि एल हान्जाया, जोबोद लोब मानसि एकदम 2026नि थाखाय साखाफारा जादों, जानजि खादों। नायलांदो भिडिअखौ।